खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राकेश रामसियारि बे समाव बनसुनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो नोंथांमोना मिथिगौ दे सिगांनि समाव जे गाहाय नेहाथारिखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों थिग बेबायदिनो बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरा आरोबाव बे समाव UPPL दोलोआव जगदान जानायखौ नुनो मोनदों सासेनि उनाव सासे बनसु नागारदों बनसु नागारनानै UPPL आव जगदान जाबाय थादों थारैनो बे समाव बनसु जे फरायसा आफाद बे आफादा बे समाव सासेबो गोदान थामहिनबा गोजाम दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरा थानाय नंला नामा बे गोजाम दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों बे समावबो मैयानि सानाव थामहिनबा मैयानि सानावबो जे बनसुनि खायसे दैदेनगिरिफोरा मिरु बनसुनि दैदेनगिरिफोरा बनसुखौ नागारनानै बे समाव UPPL आव जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरानो सिगांनि सानाव थामहिनबा गाहाय नेहाथारिखौ लानानै लेङाइ आफादगिरि आरो गोबां दैदेनगिरिफोरानो बनसुखौ नागारनानै UPPL आव जगदान जाबाय थानायखौ सिगांनि सानाव नुनो मोनदोंमोन थिग बेबायदिनो मिरु बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरानो मैयानि सानाव बे समाव UPPL आव जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव बनसुनि आफादनि बा बनसुनि गोजाम दैदेनगिरिफोरा थामहिनबा सोलिबाय थानाय बनसुनि दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL आव जगदान जाजोबसिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि जानानै दङ बे समावनो मिरु बनसुनि स्पर्ट्स सेक्रेटारि थामहिनबा गेलेमु नेहाथारि सोमखोर गयारि बे सोमखोर गयारिया UPPL आव जगदान जाबाय बनसु नागारनानै UPPL आव जगदान जाबाय सोमखोर गयारिया मिरु बनसुनि बिथाङा स्पर्ट्स सेक्रेटारिमोन थामहिनबा गेलेमु नेहाथारियाव बिबान लाबाय दंमोन आरो बिथाङा बे समाव बनसुखौ नागारनानै UPPL आव जगदान जादों बनसुखौ नागारनानै UPPL आव जगदान जानायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो बनसुनिनो सासे दैदेनगिरि सुरेश बसुमतारियाबो बनसुखौ नागारनानै बे समाव UPPL आव जगदान जादों आरो गुबुन फारसेजों आरोबाव सासे दैदेनगिरि थामहिनबा कुमारिकाटा आनसलिक बनसुनि थामहिनबा कुमारिकाटा दख'रा बनसुनि GS जेनेरेल सेक्रेटारियानो बे समाव UPPL आव जगदान जादों थामहिनबा रातुल स्वर्गियारि कुमारिकाटा आनसलिक बनसुनि जेनेरेल सेक्रेटारि थामहिनबा गाहाय नेहाथारियानो बे समाव बनसुखौ नागारनानै UPPL आव जगदान जादों थारैनो बनसुनि दैदेनगिरिफोरा थामहिनबा आथिखालाव थानाय जे दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोरनि सामलायनाया मोजां जायाखै नामा जायनि थाखायनो सासेनि उनाव सासे बनसुनि दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जाबाय थादों फारि UPPL सिम मोखां जाबोबाय थादों सासेनि उनाव सासे सानसेनि उनाव साफा जगदान जाबाय थादों UPPL राजखान्थि हान्जायाव आरो बे बाथ्राखौ लानानैनो UPPL राजखान्थि हान्जानि बुंथिगिरि थामहिनबा लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव BPF राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनो थाखाय बे समाव गोबां गोबां लाइमोन दैदेनगिरिफोरानो बे समाव बनसुखौ नागारनानै BPF खौ नागारनानै बे समाव UPPL सिम जगदान जाबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां रंगुल बर'आ थारैनो बे समाव गुबुन राजखान्थि हान्जाफोर बे हान्जाफोरखौ नागारनानै नेवसिनानै बे समाव बनसुनि दैदेनगिरिफोरा UPPL सिम जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव UPPL राजखान्थि हान्जाया BPF राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांगोन होननानै बाथ्रा बुंदों रायजो राजाफ्रा फोजोबस्रां BPF खौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां रंगुल बर'आ आरो बेनि अनगायैबो बिथां रंगुल बर'आ बुंदों जे BTR निफ्राय BPF खौ फोजोबस्रांगोन होननानै बाथ्रा बुंदों
रंगल बर'आ थारैनो मख'नांगोन जे बे समाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय BPF राजखान्थि हान्जानिफ्रायबो बनसु फरायसा आफादनिफ्रायबो UPPL आव जगदान जानायखौ जुदि जों नोजोर होयोब्ला बे समाव थामारनाय नंला नामा गुबुन राजखान्थिया थामहिनबा बिटिआर ओनसोलाव मैखोमै बिबान लानाय BPF राजखान्थि हान्जाया जोबस्रांलांगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि जायो थामहिनबा रंगल बर'आबो जिहते बुंथिदों बिथाङा बे समाव बिटिआर ओनसोलनिफ्राय BPF राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांगोन होनना बाथ्रा बुंनाय बायदि जोबलांमारगोन नामा BPF राजखान्थि हान्जाया बे फैबाय थानाय समावसो मोनथिगोन नाथाय बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि थामहिनबा लाइमोन गांखोनि बुंथिगिरि बिथां रंगल बर'आ आरोबाव मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि दिनै बिटिआरनि मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथांनि न'आव मोनसे गोगोम जयनिं जादों बेवहाय बनसुनि मिरु जिल्ला आरो आनसलिक लेभेलनि साथाम गोख्रों दैदेनगिरिया जोंजों जयेन जादों लोगोसे 5 नय सेरफांनिफ्राय 9 नय सेरफांनिफ्राय आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन समस्तिनिफ्राय गोगोमै दिनै UPPL आव मानाव गेदेर जोंनि CM प्रमद बर' बिथांनि न'आव जयनिं जादों दा बे हाबाफारियाव जयनिं जानानै बिथांमोनजों जों सावरायनानै मोनथिदों जे बिथांमोना मानो BPF खौ गारनानै फैखो आरो गुबुन गुबुन दोलोखौ गारनानै UPPL आव फैखो बे बाथ्राखौ जोङो सावरायनानै मिथिदों जे बिथांमोना नुहुरदों UPPL आ मोनसे एजेन्डा भिजन मिशन फिलसफि दङ दा बेनिखायनो बिथांमोना जोंजों लोगोसे आखाइ हमनानै फैबाय थानाय समाव दा जेरैबायदि गोजोन खौसेथि जौगानाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलिगासिनो दं फैबाय थानाय समावबो बिथांमोना जोंजों लोगोसे खामानि मावनो थाखाय ओंखारदों दा बाथ्राया बेनो जे थांनाय गोलाव सम 17 बोसोर जोंनियाव गोबां BTC ओनसोलाव गावजों गाव एना एनि हारिजों हारि दावराव दावसि गोबां माने भायलेन्स जालांबाय दा बेफोरनिफ्राय मानसिफोरा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा CM जानायनि उनाव उद्धार मोनदों बेराफारसेथिं जाय बिथांमोना BPF दिनै जों जयनिं जादों बिथांमोना बुंदों जे जेरैखि जाया BPF होननाय राजखान्थि हान्जाखौ बिटिआरनिफ्राय बिदाय होनांगौ मानोना BPF होननाय राजखान्थि हान्जाया गोलाव सम जि सासन खालामदोंमोन बे सासनाव माखासे बिथांमोननि जि गाज्रि गोसो बिथांमोननि जि माने डिक्टेटरशिप बिथांमोननि जि माने सालायनायनि स्टाइल बे सालायनाय स्टाइलाव माखासे सुबुंफ्रा जोबोद माने हाराखास्ति भुगिनो गोनां जादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों लोगोसे गोजोन खौसेथि आरो जौगानायनि जि लामा बेयाव दावगालांदों थेंक इउ